सकते दाबान थसबले हेदा जो खदि हाय ता माना जंग हायसा मुसा सदं फाय हा दाक्ति करनि गथलै नों खारलासि नाङानो एक बुथारदों ना आब्र कक साबलै दंखा बुथारना नै दै दिनि रिरक्सि दाक्ति आं सायमान दाबान थ महायंगान हिने हायफानो आं कथां तंना मुसुंलिया सालजाले जों जतन मा थैबाय नै दिन फा नंमानो दिसे खरकसाला आनो बुजिनाय मांखा आं ताइताम नांबा खानि कसंति चिनियाव ताबक जरा करै नों दाक्ति सिहिमना खालायदि महाय थैना मुसुमारो हामिया आं सायमानो दाबान थ आं लें सुखा खाना मुसुंलिया कायसा जागानि ते कायसा जागाव आनि जे तंमारक बेबान कमाय थांबाय गया लांमा सिमिनो तंसु माबो कमाय थांथों आकन आं थैहिनोले साबानो मैद खायनायबा खानि कसंति दिनैनि सिमिखाय ते नों सायचुं खारनो नांलाखा आं बुनि लगे तंगो नोंबो नायदो दाबान थ नों ताम कर सायतं नों सायमानिया आं जतो वान सकुइ जतो सायमानो सावो हिमे दाक्ति ले दाक्ति थैनो मसखादि इंगे नों सिदो तै बाहाय नोंनि लांमा रंनो नों सग्रिना नाय त अ करनो जों उलो फानो सालायमान बे हिन्दी दाक्ति थालायगोना अरे दाबान थ सकै मुंखना तक जेफ्रो नङा लगियो तंगो हम हायके दंथगोनि सायमानिया अमनदा हाना बय हामजा मोनसिदो फिया आंनो ताइ थाइसे खक साना नायफिरो गोथैनि लामा जेफ्रो पानो आनो गुरि उइ तंखा नङानि लगियो तंखे ति गिफिलि फायगला नों सिदो तै तामनि लांमानो खैथाना नाय उनखो आकन हिमी थांलायसिनो हिमी हायताम तखला नोंआनो ताताल सावैते खरबसा बुरै बाय कायजना नायमानो आं सायमानो नों खमबारति बाय कायजना नायादा नोंआनो कावग्रमाला कसं दे सामरी खोनादोंनो सावनो खमबारते बायनो कायनो करफानो नों मसिम जां काजगनाय अ कक बाय नोंआनो पयतो थांमांगलाक सामरी नों ता वानसु अ बुरै सालबन हुगस सालबन गुरिजाक अ बुरै बाय काजगनाय